आंनो आइफन होना मानसिफोरना गासिबो लोगोफोरा आइफन गोजा आंनियालाय एकदम उन्दैया लाभासो होना सबसे दाम खबि लाभा मबाइल फट' लाबाबो मेमब्रां नुयो खोमसि नुयो सानखौनो नुवा आंखौनो सिनाया मोजाङै मामा मानसिफोरना आइफना गोजाननिफ्राय मोजां नुयो जा फुस्लायै मोनोबो सोरबा होयो आया बिमा बिफाजों रायलायनानैहाय हौवा हिनजाव माथो जाबावनांगौ नालाय गाज्रिसो जालायलांनोसै ना बिनिनो फरायग्ला होगारदो होनोसै दा आइफन नालाय मानसिफोरनो खोन्थासिगोन आंहाबो दं बे आपेल खावसेखौ खोन्थाथारगोन आरो एसेबाबो खोन्थागोन आरो आपेलखौहाय आंबो खोन्थानि नाङैनो बे आपेल खावसेखौ खोन्थागोन ओरैहाय नायनांगौ आरो बयबो नायनांगौ बेबादि रोखोमनि आपेल मोनब्ला दुगि जायो सैमायाबो रंजाहैबाय नै सैमायाबो खुसि आरो आपेल मोनबालाय मानो खुसि जानो मानसियालाय ना दा बेबादि जायो अब्लाबो जोङो फोरबोआ नोंखौ मा बुंदों whatever you have be satisfied नोंहा मा दङ बेवनो नोङो गोजोनदो whatever you have be satisfied नोंहा मा दङ बेवनो नों खुसि जानो नांगौ रंजानो नांगौ जोंहा मा दङ बेवनो खुसि जा बेवनो रंजा बेसे जोंनि इसोरखौ मानिग्राया इसोरखौ अनग्राया इसोरखौ गिग्राया बिमा बिफाखौ मानिग्राया सन्मान होग्राया रावबो बेबादि डिमान्ड खालामा रावबो बिमा बिफाखौ बेबादि थ्रेटेनिं होआ रावबो गावनि बिमा बिफाखौ बे धमकी होआ जुदि नों सानदोंब्ला दिनै नैबे कनफारेन्सनि गेजेरजों नोंथाङा गोसो सोलायनानै थां नोंहा मा दङ बेयावनो गोजोननानै था बे कनफारेन्सनि गेजेरजों सेंग्रायानो जा सिख्लायानो जा नोङो बे मेसेजनि गेजेरजों बे कनफारेन्सनि गेजेरजों नोङो जि लानानै फैदोंमोन बे गासैखौबो गारजोबनानै नोङो दिनै सोलायनानै थांनो नांगौ गोदान जानानै थानो नांगौ नोङो 2023 जेरैबायदि दंमोन बेखौ इसोरा आरोबाव आसा खालामाखिसै बिनिफ्राय नों गोदान जानानै थांदो बे कनफारेन्सनि गेजेरजों बे 2024नि गेजेरजों जोङो साफ्रोमबो गोसो सोलायनानै थांदों गोदान जानानै थांनो नांगौ जुदि बिमा बिफाखौ जों माब्लाबा अपमान होदोंब्ला नोङो निमाहा बिहैदो आयै आंखौ निमाहा खालामदो आं बे सभानि गेजेरजों जि बोसोनखौ आङो मोनबाय बे बोसोननि गेजेरजों नोंनि इसोरखौ मान होग्रा जानोसै नोंखौबो मान होग्रा जानोसै बे डिसिसनखौ नोंथाङा लानानै थांनांगौ अनजायग्रा आंनि बिनानावफोर फंबायफोर बिमाफोर बिब'फोर बैसोआव देरसिनफोर गासैखौबो आं खावलायदों बे मेसेजनि गेजेरजों इसोरनि बोसोननि गेजेरजों जों साफ्रोमबो दिनै मेचुर जानो इसोरनि बोसोननि गेजेरजों जों साफ्रोमबो दिनैहाय थाम थिम जानानै थानि इसोरनि रायजोआव हाबनो थाखाय नोङो हाबनो थाखाय थाम थिम जाबायब्ला
गुबुनाबो नोंनि गेजेरजों नोंनि केरेक्टारनि गेजेरजों नोंनि आखल आखु